जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिखिनि मिडियाफोर दङ दिनै बेयाव जोंनि बानजाय आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्माखौ लानानै बेयाव मिथिसार होनो थाखाय रायजोनि मिथिनो थाखाय नोंथांमोना जि बाहागो लाफैबाय बिनि थाखाय जों बानजाय आफादनि जानानै नोंथांमोन बयखौबो बरायबाय। बानजाय आफादा जि समनिफ्राय जोङो दाजादोंमोन बे समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजां भाबै जाफुंहोनो थाखाय जों मोनसे फुल प्रिपेरेसनाव दंबाय थायो आरो दिनै फैयै फैयै बे कनफारेन्सखौ जाफुंहोनो थाखाय जोङो गासै 26टा साब कमिटिया जों खामानि मावबोबाय थानाय जादों आरो मावै मावै दिनै बे मोनसे बिशाल एलेका नोंथांमोना बयबो नुदों बे मथा मथि बेवहाय 2000 बिगासोनि हा एरियाखौ जों आवग्रिनानै बे माबाखौ हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जोङो साखाफारा जादों आरो बे 26टा साब कमिटिया दिनै जिखिनि खामानि मावबाय थादों बे खामानि मावनाया दिनै मथा मथि 50% प्राय जोब्बाय आरो 50% फिनिशिं थानाय आद्रा माखासे खामानिफ्रा सोलिबाय थादों आरो जों मिजिंथियो नैबे सानबा 6 दिननि गेजेराव बे 55% जोङो 100% 100% लांनानै बेखौ बे जथुम्माखौ मोजां भाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबांखिनि हाबाफारि बेयाव थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम बायदियै जिखिनि हाबाफारि थागोन बे हाबाफारिखौ जाफुंसार होनानै जों बानजायनि थाखाय जों प्रस्तुति जादों आरो बिनि थाखायनो जोङो गासै रायजो राजा जोंनि फरायसा बिथांमोन आरो जोंनि इन्टेलेक्सुवेल जोंनि साख्रिआवलाफोर आबादारिफोर जोंनि सेंग्राफोर बे गासैखौबो जोङो बे बाहागोआव बे आयदायाव बाहागो लानानै जाहाथे बानजाय आफादनि जि थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों नोंथांमोननि गेजेरजों खावलायनाय जायो। जोङो जिखिनि बेयाव आलासि फैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम बायदि जिखिनि आलासिफोर बेयाव फैगोन दा हमना ला डेलिगेटफोर थाबाय अबजारभारफोर थाबाय खेला दुलायाव बाहागो लानाय जा बिथांमोन थाबाय बाहागो लागिरिफोर थाबाय आरो जोंनि सेमिनाराव जि बाहेरनिफ्राय आलासि लेंदों इतिमध्ये जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंखाबाय जे बेयाव सेमिनार दङ बे सेमिनाराव माखासे स्पेसियलिस्टफोर दङ आयदा हिसाबै जायफ्रानिकि स्पेसियलिस्ट बिथांमोनहा सेलेक्ट खालामनानै लाबोगोन अपेन सेसननि थाखाय जाय आलासिफोरखौ लाबोगोन बा नोङो जोंनि डेलिगेट मिटिङाव बा दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट हलाव जि आसामनि बादैबो वेस्ट बेंगल स्टेट मेघालयानि थानाय ओमफ्राय नेपालनि मेसेनि खोथा फैदों त्रिपुरानि ककबर'नि खोथा फैदों गतिके अरुणाचलनि बाथ्रा फैदों बे गासै आलासिफोरखौ जोङो डेलिगेट थान्दै बिथांमोन अबजारभार बिथांमोन हारिमु आयदायाव बाहागो लागिरि बिथांमोन स्पर्ट्स आयदायाव बाहागो लागिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन आयदायाव जिखिनि आलासि दङ बे आलासिफोरखौ जाहोनाय थाहोनाय लोंहोनाय जिखिनि आरो देहा फाहामनाय आरो बिथांमोनखौ एन्जयमेन्ट होनो थाखाय इन्टारटेन जिखिनि प्रग्राम थागोन इन्टारटेनमेन्ट बे गासै प्रस्तुतिखौ जों खालामबाय थादों आरो बेखौ जोङो नैबे सानब्रै सानबा जिखिनि सम दङ बेयाव पुर्नांग भाबै खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ जों मोजां भाबै सामलायलांनो थाखाय जों साखाफारा जादों। हारिमु आयदायाव जिखिनि दङ हारिमु साब कमिटिया खालामबाय थादों बेयो इतिमध्ये दासिम मथा मथि 15 दिनसो जाबाय बिथांमोना केम्प खालामनानै थानाया आरो बे आयदायाव जेनेबा एक्जिबिसनाव जि हारिमु आयदा दिन्थिफुंनाय थागोन मेन स्टेजाव जिखिनि हारिमु आयदा दिन्थिफुंनाय थागोन आरो बे देंखो मोसानाय थामनि थाखाय जिखिनि बादायनाय बिथांमोना फैगोन बे गासै बिथिंखौ जोङो रायजो राजाखौ इन्टारटेन होनो थाखाय मा होनना बुङो बेखौ गोजोनग्लाय होनो थाखाय जों नाजादों आरो बिनि थाखायनो बर'नि हारिमु जि आयदाफोर दङ मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय जिखिनि दङ जों बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनो थाखाय प्रस्तुति जादों आरो बिनिखायनो हारिमु आफादा सान हर खामानि मावबाय थानाय जादों। रां बावजाया जोंनियाव गासै जिखिनि साब कमिटिफोर दङ साब कमिटिया जाहोनाय लोंहोनाय मेडिकेल दै लोंनाय जिखिनि साब कमिटिफोर दङ हारिमु आयदानि भलन्टियारफोरनि मार्च पास्टनि फ्लेग हइस्टनि डेक'रेसननि जिखिनि साब कमिटिफोर दङ गासै गाहाय जिखिनि साब कमिटिफोरनि बाजेट बायदिबा जोंनियाव मथा मथि 2 कौटिसो थाखा जोंनो गोनांथि जायो बिनि बादैबो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय फिसा फिसौ जिखिनि थाखोमानाय खरसफोर दङ बे खरसफोराव गासैखौ लानानै गासै 3 कौटिसोनि रांनि मोनसे बाजेट गोलैहैगोन आरो बे रां बाजेट गोलैनाया दिनैनि थारिखआव जोङो जिबायदि खामानि मावबाय थादों जोंनो थोआ लोमानि गेजेरजोंब्लाबो जों बारहोलांबाय थादों मिजिंथिदों इसोरा जुदि अनोबा बे 3 कौटिसोनि जि बाजेटखौ जोङो रायजो राजानि मददजों साख्रिआवलाफोरनि मददजों गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो रां खेन्दा खांनानै बे 3 कौटि रांखौ बुथुमनानै बे कनफारेन्सखौ साक्सेस जागोननि थाखाय जों खामानि मावबाय थादों। गासै आङो एसे सिगाङाव मुंख'दोंमोन गासै एरियाया जोंनाव 2000 बिगासोनि मोनसे एरिया एलेखा लानाय जादों आरो बेयाव गुबुन गुबुन आयदाखौ जोङो मोनसे प्लेनिंनि गेजेरजों खालामनानै जोङो डिजाइन खालामनानै
बे हाबाफारिखौ मावफुंबाय थानाय जादों। आं बे बिथिङाव जोङो बानजाय आफादनिफ्राय सम्पुर्ण भाबै बिथांमोना दिनै जोङो जि माइरं खांदों रायजोफोरनियाव बेखौ बिथांमोना हरदों, औवा खांदों बिथांमोना रायजो राजाया हरदों, रां खेन्दा खांदों बिथांमोना हरदों। आरो बिनि बादैबो जे मेइन हाबाफारि 26 जानुवारिनिफ्राय 29 जानुवारिसिम जिखिनि हाबाफारि जागोन बे हाबाफारियाव जाहाथे रावबो जेबो सानलायालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' माहारिनि सिनस्रि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ जुदि जों जुदि बानजायनानै खुंनानै जुदि बिनि मावथिफोरखौ जों जुदि थुलुंगा होनो हायोबा आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' जातिनि सिनस्रि आफाद, बर' जातिनि थैनाय थांनाय गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव सोनारनानै दङ। आरो बेवहाय बोसोरसालिया जि जथुमा दङ जथुमाफ्रावनो बर' माहारि थैनाय थांनायनि डिसिसनफ्रा बेयाव जायो। आरो बिनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोंनि गेजेराव खुनु गोनो गोथो सानालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनो थाखाय जि नांगौ बानजाय आफादखौ सहाय खालामनो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायबाय। आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोना बयबो जोंनियाव एखनबा माखासे परिबेस फैयो गामि ओनसोलाव बे परिबेसफोरखौ बावगारनानै सिगांफ्राव जों जेरैबायदि ज' 40-50 बोसोर बर' जाति हिसाबै थांनानै थानायनि जि सिमांजों बड'फानि सिमांजों बर' जाति हिसाबै थांनायनि जि सिमांजों जों आवगायबोबाय आरो बे एखे सिमांखौनो जों सिगाङाव दोननानै नैबे बेलायावबो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुमा रौतानि बड'लेण्ड फोथाराव जानो गोनां बे जोंनि हिस्ट्रिक जायगा बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आफादगिरि मोननानै बड'लेण्ड संग्रामखौ खालामदोंमोन। बड'लेण्ड संग्रामा फैयै दिनैनि बे अबस्थायाव दंफैयो। गाबोन जुदि बर' माहारिया जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा आं मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुमायाव बे निस्सय जोंनि बानजाथाव मोनसे मोजां डिसिसन फैगोन आरो बे डिसिसननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव बर' जातिया जों सिगांलांगोन आरो बे मिजिंखौ सिगाङाव दोननानै रायजो राजा बयबो लैहोर लैहोर गथ' गथाय बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो बेयाव जाहाथे बाहागो लानानै बानजाय आफादखौ क'अपारेसन खालामनानै खामानि मावनायाव ज' फैथों। गासैबो हाबाफारियाव सानब्रैनि हाबाफारियाव मोजां भाबै जाफुंहोनो रायजो राजाखौ खावलायनाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनाय जाबाय। गाहाय भाबैथ' दाख्लै बावै जिखिनि बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दङ आरो आं मिजिंथिदों दिनै बेखौ जोंनि बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जयेन्ट एफर्टनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावबाय थादों एकर्डिं इमप्लिमेन्टेसननि जि दफा बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोना मोजां डिसिसन लागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा थिरांथा लागोन दासिम जेनेबा सरकार आरो एबसु बिसोरो जयेन्ट एफर्टनि गेजेरजों आफादफ्रा बेलेग बेलेग राजनिति दला राजनितिक सरकार सालायबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावलांबाय थादों। बेयाव गोनो गोथो साननांगौनि जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ मोनसे डिस्टिंक्ट बर' जाति हिसाबै गायसननो थाखाय बिथांमोननि जे एजेन्डाखौ आं मिजिंथियो बे कनफारेन्सनि सिगां जानो गोनां कनफारेन्सआव बे मोजां डिसिसन फैगोन आरो बे डिसिसना बर' जातिनि मोजांनि थाखायनो जागोन होननानै आं मिजिंथियो। बानजाय आफादाव जोंनि जे थांनाय समनि जिखिनि हिस्ट्रि रौता आनडिभाइडेड दरंखौ टारगेट खालामनाय जादों। आनडिभाइडेड दरंनि जिखिनि हिस्ट्रि बेखौ जों बे रिफ्लेक्ट खालामनो थाखाय नोजोर होनाय जादों आरो बेवहाय बे ओनसोलनि जेसेबांखिनि थांनाय 40-50 बोसोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लानानै जि एक्टिभिटिस जाबाय बे एक्टिभिटिसनि हिस्ट्रिफ्रा बेयाव रिफ्लेक्ट जागोन होननानै जों बेखौ दिहुननो थाखाय थिग खालामनाय जादों।